आया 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 मानबायबावोसो नै। थाख्ला बुरिया सनालि थाख्ला बिराद अलसिया। ओंखाम जानायाव दसे नेनो थिनबाय आङो, जि नेनोनो बानायानो मा। ओंखामखौनो जानोनो बादों आङो, जायाखैमोन आं दहायनो। नानिया दहायनो जाखांबाय 2 घन्टा। जिनिस देखायना नोंसोरनो बाटारफ्लाइ जा मोजां बादों नालाय नै। स' हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर। दायो मर्निं टाइम, आं दहायनो फैदों, ओमफ्राय आं भिडिअखौ बानायथ'वाखैमोन आरोना, दस्रा खामानि मावदोंमोन। सिखिरि जा मोजां बानायनानै बानायबाय आंनो ना गानोनो रोङासै मा। आया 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 मानबायबावोसो नै। এই যে দেখছো, এই যে উড়ে গেল বাটারফ্লাই। হ্যাঁ, ওই যে উড়ে যে এখন সে উড়ে গেল ছোট दासो खारबाय मानबायबावदोंसोमोन आरोना लोगोफोर। स' नानिखौ स्कुलाव लायनो थिनहरदोंमोन आङो, मानसि दाबो फैया, दाबो लाबोआ, मबाइलानो गैया मानसिना। 11:30आव गगोन होननानै लाबोगोन ना लाबोआ जाखो भगबानसो जानो। सर' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन। नानिखौ लाबोबाय आरोना स्कुलनिफ्राय लोगोफोर, ओमफ्राय ओंखाम उखैबायनो, फैनानैहाय ओंखाम जाफैबाय। खुरखुरि मोनसे जानानै ओंखाम जाबोनो बिबावबाय। फैनानै डाइरेक्ट ओंखाम बिफैग्रोखाया, सालुथार मोनजाया जानानै गिनाया खाजाया। खुरखुरि जाग्रोबाय पेकेटसे। सिरि गैला आंहा दिनै, सिरि लाखिनांसिगौ। मैया सानदे मोन ना, फैयाखै अफिसनि मानसिफ्रा। साहापातियानो रोंबाय गैला। ओइ खालुनावसो मोनसे न'आव। सिगारेट लाखिनांगौ आंहा गैला लोगोफोर, पेकेटथामल'सै सोलिगोन बेलासिसिम। जारलासो। स' नानिया मालाय ओंखाम जाखांबाय, आं दाबो जाथ'वाखै आरोना, बोरैबा मोन्दों देहाखौ दुरबलनो, बालुलुनो उन्दुनो ओंखारनाय मोन्दों। दिनै बोराया थाब सफैगोन आरोना। मा सानदै थाख्ला बुरि सनालिखौ होनबाय आं दहायो स्कुलनिफ्राय फैनानै ड्रेस गानस्लायहोदोंमोन नालाय, नैयाव गानस्लायहोनोसै होनबाय नालाय आं, जि होनिनि सिगांनो आयौ मासथाबखौसो आंनावलाय होनिनि सिगांनो गावनो होनग्रोबाय माबा आं बाहेरायाव गाना सिङावसो खुहैगोन गस्लाखौ जालायलायो लाजिनाया। सनालि रोङा नायनां हो। ओंखाम जानो नागिरदों आं लोगोफोर, बे नानिखौ जिराय होथ'दां दसे। सनालिखौ सियाराव जिरायनो थिननाया बेयाव मानो जिरायखोथाय? जानोसां लोगोफोर। ओंखामखौनो जानोनो बादों आङो, जायाखैमोन आं दहायनो। नानिया दहायनो जाखांबाय, 2 घन्टासो जाबाय आरोना। 2 घन्टा मा बारा जाबाय। स्कुलाव गयो 11:30आव सफैबाय बियो 45आवहाय, ओमफ्राय आरो। गस्ला ड्रेस गानस्लायबाय, माबाय, ओंखाम जाबाय। बियो 12था जायैनि सिगाङावनो जादों। आरो दासो नै 2:30 जालायबाय। ओंखामखौनो बोरैबा दिनै जानो बादों, देहाखौनो मोजां मोनाखै आरोना। जासाबजाबाबो र' जाग्रोसां लोगोफोर, जलदि जलदि जानोसै आं, मा गाहाम जानो। थाख्ला बुरिया सनालि थाख्ला बिराद अलसिया। ओंखाम जानायाव दसे नेनो थिनबाय आङो, जि नेनोनो बानायानो मा। मबाइलखौ नायबाय थायो नामा मानसिया? मानसि फैदोंमोन। ओरैबायदि अलसिया जाबाय, मा होनबावनो, गावनि गेलेनायखौल' आरोना। दसे जिरायथ' होनबाबो जिरायनो नागिरलाया, बिराद गाज्रि अलसियाखौनो बुंनांला आरोना। दुनियानि अलसिया जालांबाय जोंना सनालिया, मा होनबावनो। गावनि गोसोजोंसो खोथा, जै गाव गोसो गैयाबाथाय जेबो खामानि थिननो हाखाया, रायबाथाय बुथ्रावथब जाखायो आरोना। ओमफ्राय रायजादों आंजों, दसे जिरायथ' र' आं ओंखाम जानि होननानैहाय। मानसि गैयाना दिनै, बे आदैयाबो फैयाखै, नङाबाथ' जिरायहोजागौमोन। माखासेया।